बर'दिननि सम मोननाय नङाना 24 थारिखआवहाय बेनिखायनो एडभान्स गिर्जा न'खौ साजायग्रोखानायसो जोङो नेरायजोबो न' सिङाव 4 नम्बर फाथाबारि NLC गिर्जा 24 डिसेम्बराव सम मोननायखाय माने गोबां खामानि दंखाय माने सिगांग्रो एडभान्स साजायग्रोनाय जासिगोन आरो जोंनिया गिर्जा न'खौ नै जोंनि 4 नम्बर फाथाबारि गिर्जाखौ एसे देखायनोसै आं लोगोफोर नायदो नै गिर्जानो बारा बांद्राय हाइफाइ नङा जोंनिया बेफोरबायदि ओरैहाय नै आरिफिलिया बेमा मोदगासिनो दङ दावराव जालायगासिनो दं नै थुंगा दे थुंगा आंखौ बोदो नोङो आयं जाहैबाय बे आयं आंनि बिमायं जाहैबाय बे स्कुलाव फरायथियो दानिफ्राय सिख्लाफोर गोसो थोयो एक्स गावबुरा साहाब दा खालामसै नों हाद्रि समार मुगाखौ सफैसिगौ गेदेरथार आंखाला बे आंखाला ओंखामनि नङा बे फंबाय जायो आं बेखौ नों हाद्रि समार मुगाखौ नोंसोर साबधान जा जानाय लोंनाय आरो मोदोमनि नांगौफोरावल' जिंगा सिनायजों दागो